दा बयनिख्रुइबो हेभिसिन खस्थ'सिन खामानि होननानै बुङोबा नैबे दैज्लां बोथोरनि खामानिखौनो होननानै बुंनांगोन। उफाय गैया दैज्लां बहर गायनाय फुनाय मुखुब दा बयनिख्रुइबो हेभिसिन खस्थ'सिन खामानि होननानै बुङोबा नैबे दैज्लां बोथोरनि खामानिखौनो होननानै बुंनांगोन। दा खस्थ' खालामनांगौ जायो। दा खस्थ' खालामनायनि गेजेरजोंसो जोङो खस्थ'नि फिथाइखौ उनाव मोनहैयो आरोना लोगोफोर। दा खस्थ' खालामनायनि गेजेरजों 2 मासनि गेजेरावनो जोङो माइ आबादखौ मोनहैयो आरोना। दा माइ आबादा जुदि बोसोराव जुदि खेबथाम खेबब्रैसो माइ आबाद दिहुननानै जुदि आबादारिफ्रा दिहुननो हायोबा बेसेबां प्रफिट फैगौमोन नङा होमबा लोगोफोर। दा दैज्लां बोथोरावसो जोङो माइ आबादखौ बानायनाय जायोना। दा मेसेङाव दैनि प्रब्लेम जायो लोगोफोर। दा बे मेसेङावहाय दैनि प्रब्लेमनि थाखायनो जोङो माने माइ आबादखौ दिहुननाय जाया आरोना। दा जुदि नोङो हमना लादो बोसोरसेयावनो खेबनै जुदि आबाद दिहुननो हायोबा दिनै आबादारिफ्रा बेसेबां जौगागौमोन बेसेबां दावगागौमोन नङा होमबा। दा दैनि प्रब्लेमनि थाखायनो दिनैहाय माने माखासे मानसिफ्रा दैज्लाङावसो माइ गायनांगौ जायो नङा होमबा लोगोफोर। बेखायनो जुदि बोसोराव जुदि माइ आबादा खेबथाम बा खेबनैखौ लादो नों जेनेबा खेबनै जुदि माइ आबाद दिहुननो हायोबा आबादारिफ्रा जौगागौमोन आरोना। दा दैनि प्रब्लेमनि थाखायसो माने माइखौ दिहुननो हानाय जाया आरोना लोगोफोर। दा मेसेङाव जुदि दै मोनोबा गायो आरोना माने आबादारिफ्रा बिराद जौगागौमोन आरो आंनि थाखायबा ना। बेखिनियानो दे लोगोफोर।